बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान सिन्था खालामदों जे जोङो मोनसे 4 रावारि जेरावनाखि बर' थागोन, जेराव इंराजि थागोन, हिन्दी थागोन आरो असमिया थागोन, बेनि मोनसे आबुं सोदोब बिहुं जोङो दिहुननो थाखाय दिनै आवगायदों। बिटिआर सरकारा जोंखौ थुलुंगा होगोन, बिथांमोना मदद खालामगोन। बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। जोंहा बर' फरायसाफोरनो थाखाय जि मोनसे आबुं सोदोब बिहुं आरो बियो बांग्ला रावारि नंगौ जोंहा दंखायो, खिन्थु बियो थोजासे नङा। आरो बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान सिन्था खालामदों जे जोङो मोनसे 4 रावारि जेरावनाखि बर' थागोन, जेराव इंराजि थागोन, हिन्दी थागोन आरो असमिया थागोन, बेनि मोनसे आबुं सोदोब बिहुं जोङो दिहुननो थाखाय दिनै आवगायदों। आरो बे गासैबो खामानियाव जों दिनै बुंनांगोन जे जोंहा बिटिआरनि मानिजाथाव गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार, बिथाङा जोंखौ थुलुंगा होदों, बिथाङा जोंखौ मदद होदों। बेनिखायनो जों दिनै बे बेसेबांबा गिदिर मोनसे हारिनि आंखाल, बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जों दिनै हाबाफारि लादों। दिनै जोंहा बेवहाय जि मोनसे दानानै होजानाय जों जायखौ सायख'ना लादों एक्सपार्टफोर, रोंगौसाफोर, बिथांमोनखौ लानानै जों दिनै थि खालामबाय जे बेखौ जों माबोरैहाय लांगोन। आरो दिनैनो जोङो माखासे सोदोबफोरखौ जों राननानै होनायबो जाजोब्बाय जोंनि एक्सपार्टफोरनो। आरो बेयावनो जोंनि बिटिआरनि मानिजाथाव चिफ बिथाङाबो फैनानै जोंखौ गोबां थुलुंगा होलांबाय, बिथाङा बोसोन होदों। आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो मोजां खामानियाव बिटिआर सरकारा जोंखौ थुलुंगा होगोन, बिथांमोना मदद खालामगोन। बे मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। दिनै बे बाथ्राखौ बर' रायजो राजा, बर' फरायसाफोरनो मिथिहोनो मोननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो खाफाल गोनां होननानैबो सानदों। बेसेबां समनि गेजेराव बेखौ मावफुंनाय? दिनै जों जि रोखोमनि आवगायदों बेखौ नायबाथ' बियो बोसोरनैनि गेजेराव बे जोबनांगौ। जों नाजागोन बेखौ बोसोरनैनि गेजेराव। आरो जोंनि बे नाजानाया जोङो ओरैबायदि मोनसे खालामनायनि सिन्था खालामदों जे बे जोंनि 100 बोसोरनि, फैबाय थानाय 100 बोसोरनि जेनोखि सम, बेनि थाखाय जों बेखौ लादों। जोङो बेवहाय साबसिन हामसिन मोनसे आबुं सोदोब बिहुं जों बेनि थाखाय सिन्था खालामदों। मानोना दिनैसिमबो जोंहा सोदोब बिहुङा दंब्लाबो आं दहायनो बुंखादों जे जोंहा आबुं सोदोब बिहुं बे रोखोमनि गैया। जों दिनै मोनसे आबुं सोदोब बिहुं दिहुननो थाखाय सिन्था खालामदों। आरो दिनै बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे नाजानाय, बेवहायदि बिटिआर सरकारा जोंखौ सहाय खालामनो नागिरदों, बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां होननानै आं बुंगोन। मानोना सरकारा मदद होनो सानब्लाबो जुदि खामानि मावग्राफ्रा खामानि मावाबा बिथांमोना जाफुंसार खामानि जाहोनो हाया, बेखौ जों मोनदांदों। ओनसोल, जिल्ला एबा रायजो गुबुन गुबुन मोनसे माबाजों सावरायनाया रायलायनाय सोलियो, दा बेफोरखौ माबायदि नोजोर होनांगौ? जोंनि बर'नि गासैबो सोदोबखौ जोङो बेवहाय हानहरजोबगोन। जोङो मोनसेबो बर'नि सोदोबखौ जों गालाङा। जों बेवहाय मा रोखोमनि बेखौ जों दिन्थिगोन, जोंहा एक्सपार्टफोर बेखौ थिग खालामगोन। इतिमধ্যे जों दिनै थिगबो खालामदों। बेनि थाखाय जोंनि बर' सोदोबखौ जों मोनसेबो गालाङा। जोंनि बर'आ बिराद माहाजोन जोंनि सोदोबाव। जों बेफोरखौ जों गालांनायनि खोथाखौनो साननो हाया। जों हानायमानि जोङो माहाजोन जोंनि हारिनि रावा, बेखौ जोङो बुहुमनो जों दिन्थिगोन। बेनि थाखाय जोङो बोरै हायो साबसिननिफ्राय साबसिन खामानिखौ मावगोन। दानि मुगाया जिथु डिजिटेल मुगा, बे मुगाजों गोरोबनानै अनलाइन बा गुगोलफोरावबो मोननायनि बेब'स्थाखौ खालामो। अनलाइन अफलाइन मोननैयावबो थागोन। जोङो डिजिटेल मुगा, जेराव आमेरिकायाव थानानै जुदि बर' राव सोलोंनोब्ला बिथाङाबो सोलोंनो हागोन। लण्डनाव थानानै सोलोंनोब्ला बेयावबो हागोन बिथांमोना। जों बे गासैबो अपसनखौ दोनखाजोबगोन। जोङो जिहेथु 100 बोसोरनि खोथा सिन्था खालामदों दानिफ्राय, दिनै जोङो जि अबस्थायाव दङ बियो 10 बोसोरनि उनाव मा अबस्थायाव जाहैनो हागौ, 50 बोसोरनि उनाव मा जाहैनो हागौ, बे गासैखौबो जोङो लाखानानैनो जों बे खामानिखौ मावनो थाखाय हाबाफारि लादों।